Arani sahabat. Arani sahabat. Santos Basumatary, Vice President Business. Ada sinaiti yang labadeng. Noren Basumatary, Football Secretary, Business sahabat terbaik. Ada sinaiti yang labadeng. Dana sabni prize money ko bitanga donate खालामदों. Bitanga prize money आरो टपि कापखौ donate खालामदों. बिथां साबायखर बसुमतारी सबायझार ब्लक वमेन सेलनि आं आफादगिरि बिथां मोनसे आरो मोनसे गोरोन्थि थालांबाय जोंना जोंनि दिनैनि रुंसारि मोहिनी बसुमतारीनि जोलुर बादायलायनायनि जि मावफुं आफाद दानानै होदोंमोन बिनि आफादगिरि बिथां सार सोरबा दिल्ली मुम्बाइनिफ्राय फैबा बेयाव हर थानो सोंफैयो रेस्ट हाउस होनबाय नांलाय लिरबाय नांबाय बिनि आंनाव बेखौ एक्स अफिस बड'फा हाउस माने बड'फा हाउस होननानै गालांदों बेखायनो बे रेस्ट सोदोबखौ जों जेब्ला रेस्ट सोदोबा दा गैला बड'फा हाउस होबाय थादों जों सोंदों सोरबानायाव सोरनि कन्ट्रिबिउसन दं मोहिनी बसुमतारीखौ गाहाय खालामनानै गोबां दंफां बिथांनिसिम साबायखर थाबाय बे एरियाया 35 बिगा गुवार जों दासिमाव बे जायगायाव 7 बिगा हाखौ सरकारनि हा खालामनो हादों जोङो एबसुनि नामजारि खालामदों बाखि हाया एबसुनि दखलावनो दं football बादायलायनाय हाबाफारिया दिनै फाइनाल समसिम बे समाव खुंफुं आफादनि मासिगिरि जानानै
फाइनाल हिसाबै मा टिम दङ? फाइनाल हिसाबै दायो थांगौ आरो मोनसे जाहैबाय खान्थालगुरि बे मोननै गामि गेजेराव जायो आरो जोङो फाइनालाव जाय देरहासार जायो दा बे हान्जानो जोङो ट्रफिजों लोगोसे नोगोद 10,000 रां बान्था होनाय जादों आरो जाय हान्जाया रानार्सआप थांगोन दा बिथांमोना ट्रफिजों लोगोसे नोगोद 7,000 रां बान्था होनाय जादों लोगोसे जाय गेलेगिरिया साबसिन गेलेगिरि महरै सायख'जागोन बिथांनो ट्रफिजों लोगोसे 6,000 रां नोगोद बान्था होनाय जादों। बेजों लोगोसे डनेट खालामनाय बिथांमोनखौ नोंथाङा मासिगिरि जानानै साबायखर बावनो सानदों नामा? साबायखर बावनानै बिथांमोना जोंनि बे गेदेरथार थांखि आरो हाबाफारिखौ होनानै बिथांमोना जोंनो दान होदों दा बिथांमोनानो जाहैबाय देरहासार हान्जा दा बेनो जोंनि मिरु एसे बिथाङा बुंगिरि जाहैबाय अनिल बर' लोगोसे बिथाङा आथिखालाव मिरु इडुकेसननि बिथाङा बर' गेलेनाय जोंनि आजादि दा बिथाङा 10,000 आरो ट्रफिखौ जों दान होदों लोगोसे रानार्सआप हिसाबै जोंनो दान होदों मानाव रां बान्थाखौ दान होदों मानाव जोंनि मासिगिरि बिथां दैमारि लोगोसे ट्रफिखौ दान होदों मुं जोंनि खुंफुं आफादनिफ्राय मोनसे फोसावनो सानदों मानगोनां उमेश ब्रह्म भाइस प्रेसिडेन्ट BDSA दा बिथांखौ आङो बेस्ट प्लेयारनि सायख'गिरि जानानै खावलायबाय लोगोसे सन्तराम बसुमतारी बिथाङाबो भाइस प्रेसिडेन्ट BDSA दा बिथां सानैनो बे गेदेर बिबानखौ जाहाथे बिथांमोना मावफुंलाङो।